बिमा नों अबाव दङ? स्रिं स्रिं गाबनाय खोनाग्रा चन्द्रमुखि खोनाग्राया बेनो जेबो गैया बेंगलर बेबो एकदम मोदाय थाग्रा बायदि जायगाजों मैया हरजों हर थांदों आं जिखुनु मोनसे कल फैबाय थाबाय आंनि हिन्जावा खारबाय आदा आं सिखारनो रोङाखैमोन फुङाव मैया ओरै एक्सप्लर खालामबाय नालाय ओमफ्रायहाय बे फुङाव फन जा बुरजा नुबाय आं ओमफ्राय आं सिखारनायजों उनावहाय आरो हर बावनायजों ओमफ्राय मा जादों बे डिटेल्स हरबाय इमिडियेट आदा भिडिअ बानाय आं बुंबाय जोंथ' भिडिअ बानायलाबायनो हाया उनाव जोंहासो प्रब्लेम जायो बेबा मा जानानै दं दा हिन्जावा गावना गैला जाहैदों गथ' सानै दं बोरै मा जादों बिथाङा बिराद दुखु खिथाहरदों आरो फारसे ओरै मोदाय खारग्रा जायगायाव हरजों थांनाया बेंगलराव बेरायनाय ओरैबायदि हाग्रा हरनि 12टा बारनानै मोनसे जायगायाव थांनानै दा बेबायदि आरोना बेखौबो देखायगोन आं दा बे ब्रादार खावलायहरग्राया बेनो गावनि हिन्जावखौ नुयोब्ला सोरबा खिथाहरफिननो थाखाय खावलायनाय आरो बेना बे लिरदों से हिन्जावनि नामा गावनो बुंहरा भिडिअबो बानायबाय सानजिखा सुमफ्रामारि गामिया जाहैबाय लावफानि आस्राबारि रौनिखाता गोलैयो डिस्ट्रिक्टआ चिरां गावनि नामा बिरजन सुमफ्रामारि फन नाम्बारखौबो होदों इमिडियेट भिडिअ बानायदो आदा जाहरबाय दा मा खालामबावनो आंबो भिडिअखौ होनोसै बिनि उनाव आं मैया बोरै थांनाय ब्लग माबायदि जायगायाव बेखौबो देखायगोन आरोना ओमफ्राय सोरबाफोर नुयोबा कन्टेक्ट खालामदो मोनफिननो थाखायसो बानायो नालाय गथ' सानै दंनो जेबो खोथा गैया बाथ्रा गैया मानसियानो गायब मानो थांदोंमोन होनदोंमोनथाय न'आव जेबो डकुमेन्टस माबा माबि गालांखायाखै होनना लांजोबदों र' हिन्जावा अबेबा थांनो होननानै थांदों होनथारदोंमोन बे बावबाय आं गावनि भिडिअखौनो नायजोबदो बिनि उनाव आं मोनसे जायगायाव थांदोंमोन बेखौबो देखायगोन आं ब्लग टाइप बिराद इन्टारेस्टिं बिमा नों अबाव दङ? नों आंखौ अनालाबो आंनि फिसाफोरखौ अननानै नों फैफिन बिमा आं नोंखौ खेमा होगोन नों मानो बिदि गोदाव सोराव खालामलांखो जों फिसाखौ आंखौ मानो बिदि गोदाव सोराव खालामलांखो नोंलाय अननानै नों फैफिन आं नोंखौ बे खेबसेखौ निमाहा होगोन बिमा आंखौ अनालाबो नों फिसा सानैखौ अना फैफिनो एफारा हालाय हाफाय जाबाय बिमा आंनि फिसा हिन्जावा गाबगासिनो नोंखौ नागिर नों मानो बेबायदि खालामलांखो जोंखौलाय एफारा बिदि सानाखैमोन बिमा अनानै नों फैफिनो गथ'नो आं माबासो लांफानो नागिरदोंमोन चिप्स बिराद गाज्रि बावबायलै दहाय बायनानै दोननो मामुलि नङा बेंगलराव बेरायनायाबो हर गेजेराव हरनियावबो जाबाय 11टा 1टा बारबोसिगोन आं दा फैनायाव ओंखाम जायै लोङो बेजों थांनांगौ नागिरो एसेजों जायगाफ्रा डेन्जार ना गिथावबो किसुमाना बुङो रौडिफोर दंलै बेंगलराव बुसे बुनानै मानि पार्स आरो मबाइल थबाइल लानानै थाङो होननानै थायोबो साइडआव डेन्जार दंनो आरोना दे बुजियाबाथाय बुजिया होमबाबो फैबाय आं मोनाबाबो कारफोरजोंबा इसेबां माबा नङा खिन्थु बाइकफोरजों थाबायनानै बिराद गिनांगौ आरोना ओमफ्राय आं थांगोन जायगाया देखायनाय आं र' सिगिग्राया बुहुत नुग्रा मोदाय माबाग्रा होनबाय थायोना बिसोरो जा गोबाव गेट सोमावखांबाय आं भिडिअ लानो बावबाय सिकिउरिटिया उन्दुबायमोन जायगाया माबायदि नाय बे जायगायाव बेथ' जेबो नंबावा र' हाबलांनि आं नै सिगियो आरोना बाव ओरैबायदि डेन्जार नाय नुबाय दा जेबो गैया बेंगलर बेबो सिगिनो गांग्रिं गाबनाय मानाय खोनायो माने गैखाया नै मानसियानो गैखाया बहाय दङ मोनसे बेयाव नै नेनानै दं बिसोर आंखौ नालेंखर बारि गोजा जेबो गैया थाव उन्दुलांबायमोन नै बुहुतनि गांग्रिं खोनाग्राया नै बिसोरो बबे गैया माथो सेन्देलल' दङ नै बुहुतनि सेन्देल थाफैबाय ओइ नै जारलासो सफैबाय
औ न'नि ओंखाम बायदि मोनजाफैलायबाय नै लकेल संनाय फैथारबाय आं नैबेखौ जानोनो मैथा ना होननाय लोगो लोगो अबाव मोनखो मैथाखौ ओमफ्राय बेयावनो दङ गायदों आदसा बरिया संबाय बिसोरो स्रिं स्रिं गाबनाय खोनाग्रा चन्द्रमुखि खोनाग्राया बेनो चन्द्रमुखि खोनाग्राया बे बिल्डिंआव बे आरो सुनि नैबे बिराद मोजां मटर लिरनाया ना वाटार इज ए गिफ्ट फ्रम गड प्लिज डु नट वेस्ट इट दैया जाबाय इसोरनिफ्राय होजानाय मोनसे गिफ्ट प्लिज डु नट वेस्ट इट अन्नानै बेखौ दा वेस्ट माने है बर'आव मा दानस्लाय बहन जालायलांबाय वेस्ट लस खालामनाङा औ दे बिदि आरो ए चन्द्रमुखि खोनाग्राया माखै फैदों जों ओंखामाव बांद्रायबाय होनना ओंखामाव बांद्रायबाय एसेल' आं मैथा जानोसो फैखादों औ थ' बाव जाखां लोंखां ओंखारबाय आं एदो मोनानै बेंगलराव अलमस्ट बेसेबां जाखो टाइमा आं नोंथांमोन देखायनो र' गोबाव जाबाय 12:41 मोनानि रौडिफोर माबाफोर थायोनो गोबाङा बिराद गिनांगौलै बेंगलराव साबधान उफाय गैया बारना नैबे गारिखौ बिसोर आंनो होबाय माने थांलाय फैलाय खालामनो थाखाय दा जि सेदिन आंबाव दंफैयो जे इनस्टिटिउटआ आंखौ लेंहरबाय बर'निनो स्टाफबो दङ दा बेवहाय नै थांदों आं रुम फारसे थांफिनगासिनो दङ आंना जाय हटेलखौ बुक खालामदों बहाय थांनांगोन थायाबाबो ओरैहाय लस जायो माने एसे बारा नालाय माबायाबो फिसाबो पार नाइट ओरै 3,000 प्लासआनो जानाय लोंनाय बावनो होमबाबो आं न'नि ओंखामा मोजां जायो होननानै बेवहाय जाय आदामोन आरो मेदाममोन दङ फेमिलियैनो बिसोरजोंनो जाफाहैगासिनो मोनानिखौ गावसोरनो बावनो जाफै रेडि बानायबाय थाखायो नालाय ओमफ्राय दा फ्लाइटआबोथ' एसे टाइम दंबावो आंना बेखिनियावनो माखासे मानिखौ एक्सप्लर खालामबावनांगोन ओमफ्राय बिदिबाथ' खालामजोबनो हायाबाबो आंहा जानाय नङा दा मोनसे कन्ट्रेक्ट टाइपआवसो फैदों नालाय आं बेवहाय ओमफ्राय दा थांगासिनो दं आरो आं थांफिनगासिनो दं बेवहाय आरो सिगिनाय मानायनि खोथा बुङो गोबां माने सिगिथावथावखा आरो जायगाया बे कम्पाउन्ड सिङाव हाबोब्ला बिराद गुवार नालाय ओमफ्राय बेयावहाय बिदिनो गुवार जायगा रावबो गैया न'फोरबो गैया दासो गारि लोगो मोननांदों नै उनजों थांदों आंनि ओमफ्राय बिसोर सिगिनाय माने खोनायो होनदों आरोना बिसोरबो स्टुडेन्टस एक्सुवेलि बाव फेमिलि मेम्बारफोर फैनायखाय बिसोरजों थाफाफैथ'दों आरोना दसे ओमफ्राय आं दा थांगासिनो मोनहैसिगोन आं रुम बारा गैला ओरैहाय थ' बेखिनियावनो आं बारा भिडिअखौ गोलाव खालामला आं थांग्रोनोसै मोनायाबो बिराद जाबाय ओमफ्राय खोनानो मोनो माने बुङोबो गोबां राउडिसफोर दं बुनानै मबाइल लानानै थाङो सोरबा मालाबा फैसा जेबो थाया गिनांगौ होननानै बाइकफोरजों थाबायनायफ्रावथ' मोनायाव ओंखायनो पार्सनेल गारिबा एसे सेफटि दं ओमफ्राय गारिखौनो लानानै डाइरेक्ट फैबाय आरोना आङो थ' थांबाय थानि नैबे जायगाखौहाय मा होनो कानुरआनो होनो गोबाङा सोंहरदोंमोन कमेन्टआव आं रिप्लाइबो होनायाखै गोबां बेस्थ' दंमोन मोजां थांनानै एसे रेस्ट लाहैनोसै बेबायदि थ' बारा गोबाव खालामला ब्लगखौ दोनथ'नोसै मोजां मोनोबा शेयार खालामनो हागोन मोजां ब्लग लाबोनो हानाय बायदि थेंक इउ भेरि माच फर वाचिं